Karokhandai panna sengrayaवनो आंलाय जुदा जानाय आइया पाजों होखारजानाय मावा दाङा होनना जागारबाय थायो नों होननानै होहरजानाय Ayo adaya. Yes brother, another father. रुवाथि थानानै आंबो देरनाय. हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबि-गिबियावनो अबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोननैसो आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअफोरनि सायाव आपडेट लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअफोरा मा स' बेखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअफोरनि गेजेराव गिबि आपडेटखौ होनो सानदों आङो लोगोफोर नयन बरगयारी बिथांनि रोजाबनायाव आरो आरबि फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलनि आन्दारावहाय कारोखान्दाय मुंनि मोनसे अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। दायो बेनि शुटिंआ सोलिगासिनो दङ। ओमफ्राय लोगोफोर आरबि फिल्म प्रडाक्शन इउट्यूब चेनेलनि आन्दाराव फैनो गोनां बे कारोखान्दाय आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा फावखुंग्रि पानसि ब्रह्म बिथांखौ। स' लोगोफोर नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर मन्दिरा अफिशियेल इउट्यूब चेनेलनि आन्दारावबो गोदान मोनसे अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर मन्दिरा अफिशियेल इउट्यूब चेनेलनि आन्दाराव फैनो गोनां बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि नाम एबा टाइटेलानो जाहैबाय मेगनालाय साखागोन मुंनि गोदान मोनसे अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर मन्दिरा अफिशियेल इउट्यूब चेनेलनि आन्दाराव फैनो गोनां मेगनालाय साखागोन बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअ जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन दायो जाखांफुनाय बर'नि मुंदांखा फावखुंगुर थाजिम नार्जारी बिथांजों लोगोसे मन्दिरा ब्रह्म बिथांमोनखौ। लोगोफोर मेगनालाय साखागोन बे आपकामिं अफिशियेल बैसागु मिउजिक भिडिअनि शुटिंआथ' दायो जोब्बायानो स' नोंथांमोना नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो लोगोफोर आरो जाय नोंथांमोना दासिमबो मन्दिरा अफिशियेल इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाखादो लोगोफोर जाहाथे बिथाङा भिडिअखौ रिलिज खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नुयो। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबादिनो आपडेट भिडिअ मोनबाय थानो थाखाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।